खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। दा समाव जोंनि बिटिसि काउन्सिलाव हा पाट्टा होनायनि जोबोद माने दावराव दावसि जागासिनो दङ आरो बिटिसिनि दानि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथांनि लिडिंआव दैदेननायाव बावैसो सान सिगाङावहाय माखासे सुबुंफोरनो हा पाट्टा होनाय माखासे माने नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोनदोंमोन। दा बे हा पाट्टा होनायनि जाखिनि लिस्टफोरखौ जों दिनै नुनो मोनदों। जोंनि 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि माखासे एरियाफोराव हानि माखासे पाट्टाफोरखौ होनाय बायदिखौ जों दिनै नुनो मोनदों आरो स्पेशली 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला बे 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा मालाबाबो हानि मोनथायखौ मोना। जेराव 1947 मायथाइयाव आसाम स्टेटनि गिबिसिन चिफ मिनिस्टार मानगोनां गपिनाथ बरदलैनि समाव बे जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि जा हानि मोनसे इशू बे इमप्लिमेन्टेशन खालामजायो आरो बै 1947 मायथाइनिफ्राय जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाखौ दखल खालामनानै लाबोदों बैफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ दिनैनि बे समसिमहालागैबो जोङो इभिक्सन खालामनानै होखारनो हादिया। नाथाय जों ट्राइबेल हारिनिफ्राय जों बर' हारिनिफ्राय गोबां सानथ्र'नो हायै एमएलए मन्त्रि मिनिस्टार दिनै जालांबाय आरो बैफोर माखासे जों ट्राइबेल हारिनि मन्त्रि मिनिस्टारफोरा माबेबा मोनसे समाव जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि इशूखौ लानानै एसेम्ब्लियाव पार्लामेन्ट न' सिङाव जुदि बाथ्रा बुंदोंब्लाबो माखासे ललिपप मोनजानायनि थाखाय बिसोरबो सिरि जनानै गावबा गावनि न' सिङाव दायो सिरि दंगासिनो दङ। दा दिनैयो स्पेशली जोंनि बे बिटिसि काउन्सिल सिस्टेमनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला जायफोर बर' दैदेनगिरिफ्रा जायफोर बर' फिसाफ्रा जोंनि बे बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय दिनै आखायाव आइजें लानानै सोमावसारबोदोंमोन आरो जायफोर बर' फिसाफ्रा दिनै लिडारशिपनि बिबानाव थानानै लिडारशिपनि रलाव थानानै जोंनि बर' हारिखौ बे बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि महरै दालांनै गालांनो थाखाय सोमावसारबोदोंमोन बैफोरनि माखासे बर' फिसाफ्रा बर' लिडारफ्रा दिनै जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव फैखांनायनि उनावहाय जोंनि बर' हारिनि जा सिमां थांखि जा मोनसे जोंनि हाबिलास बर' हारिनि बेफोर माखासे इम्परटेन्ट माने इशूफोरखौ बिसोरो गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनै बावगाराखैब्लाबो माने बावगारनाय बायदि माखासे ड्रामाफोरखौ दिनै दिन्थिगासिनो दङ। दिनै बेराफारसेथिं जों बर' हारिया सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय थै-थां दिनै बेसेबांबा गोलाव समनिफ्राय दावहा नांबोदों आरो बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ मोननो थाखायनो हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ गोबां बावसोमलांबाय गोबां मुंख्लं जालांबाय आरो फिन गोलाव सम सोमावसारबोनायनि उनावहाय जा मोनसे बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ जोङो थांनाय 2003 10 फेब्रुवारियाव मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि थ्रुयै मोननो हादोंमोन बा लाबोनो हादोंमोन। दा बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बिटिसि एकर्डनि गेजेरजों जोंहा थोजासे ए टु जेड नांगौखिनि मोनथायफोरखौ जों लाबोनो हायाखैब्लाबो जोंनि हारिनि माखासे मोनथायफोरखौ हमथानानै पलिटिकेलि बाथ्रा बुंनो हानाय पलिटिकेलि रुलिं खालामनो हानाय माखासे एडमिनिस्ट्रेशन गोहोफोरखौ जों माने लाबोनो हादोंमोन। जेराव 6 शिड्युलनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला 6 शिड्युलनि मोनथाया हिल्स एरियायावसो जायो। शिलं मिजोराम मणिपुर बेफोरबायदि माखासे नागालेण्ड बेफोरबायदि एरियायावसो 6 शिड्युलनि मोनथायखौ होनाय जायो। बे प्लेन एरियायाव 6 शिड्युलनि मोनथायखौ होनाय जाया। नाथाय 2003 10 फेब्रुवारि मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि बिटिसि एकर्डनि गेजेरजों प्लेन्स एरियाबाबो भारत हादरनि संबिधानाव गोदानै मोनसे माने संबिधान माने एक्ट खालामनानै जोंनि बे बिटिसि एकर्डखौ 6 शिड्युलनि मर्यादा होनानै बिटिसि एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जादों। दा बे 6 शिड्युलनि मोनथाय थानायनि थाखायनो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिएडि एरियानि सिङाव गासै टटेल 40टा समष्टिनि गेजेराव 30टा समष्टिया जों बर'फोरनि जों ट्राइबेलफोरनि बे 30टा समष्टिखौ रावबो नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा दांनो हाया टाच खालामनो हाया बेफोरबायदि मोनथायखौ बे 6 शिड्युलनि पावारनि थाखायसो जोङो मोननो हादोंमोन। दा 6 शिड्युलनि बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगोनो 6 शिड्युल एरियानि जेसेबांखिनि हाफोर दङ बेवहाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनो मालाबाबो हानि मोनथायखौ
होनो मोना आरो होनो हाया। दा 6 शिड्यूलनि बाथ्राखौ जुदि बुंनो थाङोब्ला बे थांनाय 2003 BTC एकर्डनि सिगाङावहाय जायफोर गुबुन हारिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बे BTC BTAD एरियायाव जिउ खुंबोबाय दंमोन बिसोरो गासैबो BTC नि माने नागरिकसो होननानै बुंदोंमोन बा मेनसन खालामनाय जादोंमोन। नाथाय बैफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ बे जोंनि BTC BTAD बा BTR एरियानि सिङाव हानि पाट्टा मोनथाय होनाय जागोन बेफोरबायदि मालाबाबो लिरनानै लाबोनाय जायाखैमोन। नागरिकसो होननानै बुंनाय जादों जों मिथिनाय बायदिब्ला। नाथाय बे BTR एग्रिमेन्टनि उननिफ्राय जेब्ला प्रमद बर' बिथांमोना जोंनि BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ रुलिं खालामदों नै दिनैनि बे समाव मा नुदों जोङो जोंनि बे 6 शिड्यूल एरियायाव माखासे नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनो माने हानि मोनथाय होनायखौ जों दिनै नुनो मोनदों। बे 6 शिड्यूला जों ट्राइबेल हारिनि थाखाय बेसेबांनि मोनसे पावारफुल मोनसे मोनथाय बे भारत हादरनि संबिधानाव गोरा बान्दोजों खानानै दोननाय मोनसे जों ट्राइबेल हारिनि मोनथाय आरो बे 6 शिड्यूलनि माखासे मोनथायफोरखौ रोखा रोखा लिरनानै दोननाय माखासे बाथ्राफोरखौ BTC नि दानि जोंनि बर' हारिनि सानैसो गावनिखौल' मिथिग्रा लिडारफ्रा दिनै बे 6 शिड्यूलनि खानानै दोननाय लिरनानै दोननाय माखासे मोनथायफोरखौ दिनै स्क्रेप खालामनानै सेफायनानै बे 6 शिड्यूलनि सिङावनो बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनो हानि मोनथायखौ होनो दिनै थांगासिनो दङ। बे बिथिंनि सायाव जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ आरो बेसेबांखिनि जोंनि माहारियारि आफादफोर दङ बेफोरबायदि माखासे नुथायखौ नुनानै दिनै मानि थाखाय सिरि जानानै दङ? सिरि जानानै थानायनि गुबै जाहोनफोरा मा? ना दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ बे 6 शिड्यूल एरियानि सिङाव नन ट्राइबेल हारिनि मानसिफोरनो हा होनांगौ होननानै NOC होबाय नामा? दिनै मानि थाखाय सिरि जानानै दङ? दिनै बुं, खोथा बुं, दिनै मा खालामलांनो सानदों? बे बुहुमाव जोंनि बर' माहारिखौ जुदि गेरेमसा हारि महरै दानानै जुदि गालांनो जुदि थांखि लादोंब्ला, सिमां सुजुदोंब्ला गिबियाव जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ जोङो रैखा खालामनो हानांगोन आरो जोंनि बे 6 शिड्यूलनि एरियानि हाफोरखौ जोङो फार्स्ट अफ अल जोङो रैखा खालामनानै जोङो लानो रोंनांगोन। नाथाय दिनै माखासे पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि बेनिफिटनि थाखाय गावनि शेयार पावारखौ मोनबाय थानो लुबैनानै जोंनि माखासे संबिधानिक लिरनानै दोनखानाय माखासे मोनथायफोरखौ दिनै बिसोरो फाननो नाजादों। दिनै नुगोना नुवाखै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा एसेबां थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल लिडार्सफोरखौ बा माखासे लिडार्सफोरखौ जों बर' हारिनि बिखायाव नाङा आरो बेफोरबायदि माखासे लिडार्सफोरा जों बर' हारिनि बिखायाव गसंनानै जोंनि बर' हारिनि माखासे सिस्टेमफोरखौ जुदि दैदेनलांनो सुजुग आरो सुबिदा मोनबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेशनाव मालाबाबो बर' हारिखौ लानानै मोजां बाथ्रानि सिमां सुजुग्रा इयुन जोलैया जोनोम जानाय नङा आरो जुदि जोनोम जायोब्ला बेफोरबायदि माखासे लांसुनिया गुनजेत आखुनि गोहो गोलोन्दां साइसनि दैदेनगिरिफोरनि आफाखि सिङाव थानानै बिसोरो गावबा गावनि जिउखौ थेथेर बेथेर बिसोरो दैदेनलांनांगोन। नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन? फार्स्ट अफ अल जों जोंनि बे हाखौ रैखा खालामनो हानांगोन। नोङो दिनै जायखिजाया पलिटिक्स फिल्डआव नों थांनानै पलिटिकेलि बाथ्रा बुङै बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया। नाथाय बे पलिटिकेल सिस्टेमा जोंनि माहारिनिफ्राय मालाबाबो देरसिन जानो हाया। नोंनि बे पलिटिकेल केरियारनिफ्राय मालाबाबो देरसिन जानो हाया। नोंनि बे पलिटिकेल केरियारनि थाखाय माहारिनि बेसेनखौ नों जुदि मिसइउज आरो इउजलेस जुदि खालामलांनो सानदोंब्ला आरो जुदि खालामनो थाखाय जुदि सिमां सुजुदोंब्ला बे लामानिफ्राय नोङो गोजान जानाया मोजां जाखागोन। खारन नों दिनै जायखिजाया पलिटिकेल पार्टियाव थानानै नों पलिटिक्स खालाम बेनि सिगाङाव जेब्लाबो जोंनि बर' माहारिनि गोथार महर मुस्रिखौ सिगाङाव दोननानै जेब्लाबो पलिटिकेलि नन पलिटिकेलि नोङो बाथ्रा बुंनो नाजालां। नोङो नोंनि आगानखौ सुरलांनो नोङो नाजालां। अब्लासो जोंनि जा मोनसे आद्रा थानाय सिमां आरो थांखि फैबाय थानाय समाव जोङो जाफुंसार खालामनो हागोन आरो फैबाय थानाय समाव जोङो गांसे फिरफिला आरो मोनसे प्लेटफर्माव थानानै जोङो मोनसे जोंनि बे बर' हारिखौ बे बुहुमाव गेरेमसा मोनसे माहारि महरै दानानै फसंथानानै गालांनो हागोन। दिनै खुगायाव खौसेथिनि बाथ्रा बुंबा जानाय नङा। दिनै लामा लामा गिदिंनानै बुहुमनि बर'फोर खौसे जा, जै बर' हारिनि जै बर' बिमानि जै। दिनै खुगायाव बड'फानि आदर्शनि बाथ्राखौ बुंबा जानाय नङा। दिनै
बड'फानि जोनोम जानाय सान फैबाल' बड'फाखौ सिबिनो रोंबा जानाय नङा दिनैयो बड'फानि थैनाय सान फैबाल' बड'फाखौ आलारि बाथि होनानै मान बावनो रोंबा जानाय नङा आरो दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै जेसेबांखिनि जोहोलाव आरो जोहोलावजोफोरा दिनै मुंख्लं जालांबाय बैसोरनि थैनाय सान आरो बैसोरनि जोनोम सान फैबाल' बिसोरखौ जों सिबिनो रोंनाय आरो मान बावनो रोंब्लाल' जानाय नङा जों बिसोरनि आदर्शखौ बे बिखा बिख्लोआव लानानै बे ब्रेनाव लानानै जों माहारिनि थाखाय नों जायखि जि खामानियानो मावाथों मानो जेब्लाबो बिसोरनि आदर्शखौ लानानै बर' हारिनि सेन्टिमेन्टेलखौ जेब्लाबो सिगाङाव दोननानै जोङो गावबा गावनि आगानखौ जोङो आगान होनो रोंनांगोन अब्लानो अट'मेटिकलि जोंनि बे बर' हारिनि बिखायाव साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मोनसे इउनाइटेड खौसेथिनि प्लेटफर्माव गसंथानानै जोङो इउनाइटेड जानानै गाजा गोमजा जोंनि बे बर' माहारिखौ गेरेमसा मोनसे माहारि महरै बे बुहुमाव फसंथा खालामनानै गालांनो हागोन नंगौना नङा मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन आं बुंनाय बाथ्राया माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि